जों दार्जिलिं प्रटेस्ट होनबाबो जों एकदम खामसावलायजा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव मा फालांगि खालामनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव जों खोनानाय दिनै ग्रेटार डिक्लारेन्टआव मा खालामनाय जों कन्स्टिटिउसननि राइट होनबाबो जों दिनाव फालांगि खाना पायो दिनै खाना दिनाव सिस्टेमना जों वाकआउट खालामनायनि बागै खालामनायनि बागै যারা দিল্লিও সফাই রাখবো যতন বুবাগানি ও লাস্ট খাইছে লগিনি বাড়ি খাই না যতন কয়নান মুসলিম পুরো সারল মানে পাবো जों 5:30 और आनंद विहार स्टेशन फाइसक पाइके 3 दिन सफर हिन तंगमानि 7 दिन कलाई थांका कारण ट्रेन किसा सिग्नल मायानि बागै चिनि म जेहेतु रिजर्व स्पेशल ट्रेन बा जों लेकिन खाककुरि जों ग्रेटर टिपारलेन मानन बागै हपुं सापुं थुया जाय खायपाना चिनि जत बोबाग्रानि वारियर्स रक रेडी तंगो जों थुया जाक बोबाग्रा बाय न लगिरि थानाय चिनि नेक्स्ट जेनेरेशननि बागै ग्रेटर टिपारलेन टु बुइनो जों गलांनाय हिनै चिनि लगिव 75 बोसोरनि चाक्रा जोग चाक्रा पर्यन्त चिनि लगिव तंगो आपनि बागै जों बेलायखायनो हाउस रांगो बेलायखायनो खापारसाव जों जे दिल्ली हाय हाकतर फायो जों ग्रेटर टिपारलेन साननाय चिनि जे त्रिपुरा सारकनि कन्स्टिट्यूशन सुलेसन जों तुबुनानि नांगै दंखा दाबो अजराव आलादा राज्य नांगै दंखा आपनि बागै आं जत त्रिपुरा हास्टेनि जत बरम गोनां लुकरकनो आं त्रिपुरा सा ताकुकताय बुकुजों आं अबनो कयनाय फायदिनो रबो जों बाक्सा याप्रि बाक्सा खरां बाक्सा रिफायदि हिनो हामबा मैडम सभा प्रोग्रेस में आसो जों तिनि सिमिना आसोकनाय जों तिनि सालसा खाना सालसा आसोकलायनाय एरपर जों ताइसा तिनि हावो जों फिरगै थाङो बाहेरा मा तंखा हा बाहेरा मा तो बेलायखायनो तंथगो बेलायखायनो खापारसाव असुके सापोर्ट मानो जों चिनि त्रिपुरा सारनो सुके सापोर्ट दिउ आपनि बागै आशा खायो खाखायो जों ग्रेटर टिपारलेन जों माननाय कारण चिनि बसकांगो चिनि बर्षा चिनि आशा चिनि विश्वास चिनि बरम चिनि बोबाग्रा तंगो आपनि बागै जों विश्वास दं अनि बुमं मनिहार देबरमा आं TWF सेन्ट्रल कमिटिनि वर्किंग प्रेसिडेंट